सासे जेराव थानाय दैदेनगिरिया खौसेनि बाथ्राखौ खोनानानै जोबोद गोजोननाय मोनदोंबा हाग्रामा महिलारी डांगरिया प्रमोद बर' डांगरिया एबार दिल्लीत और गुवाहाटी आलोचना होइছিল নহয় एने मुखेदी मोबाइलत एनका टीवीत कय थाखिले নহব दिल्ली गुवायाव थांनाय प्रमोद बर' आरो हाग्रामा महिलारी सानैजों सावरायनो थांनाय बे खरसखौनोथ' सोरबा दुखिया मानसिनो हरनो हायोमोन बर' हारिनि खौसेनि बाथ्राखौ गुबुनाव सावरायनो थाङोबासो बे जायो नामा बे बाथ्रायाथ' जोबोद लाजिथावना सोरखौ बुंनो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' सारखौ बुंनो ना हाग्रामा महिलारी सारखौ बुंनो ना प्रमोद बर' सारखौ बुंनो 1 घन्टानि खामानिबो नङा जेरै गारबोनाय समाव डियारनाबा सारा बर' हारिनि जायफोर बिबानाव थानाय दैदेनगिरिफ्रा दिल्ली गुवाहाटी बर'नि माबा मोनसे खामानि मावनो थाङोबा ससियेल मिडियायाव बाथ्रा बुंनानै सिगां फोरमायग्रोनो मोनोबासो जोबोद गोसोआव गोजोननाय मोनो बर' हारिनि माखासे गेदेमा दैदेनगिरिफ्रा सिरि सिरि आन्दोआव खामानि मावनो सुखुवा बेबायदि डियारनाबा सारा गारबोनाय समाव बुंदोंमोन थिग ससियेल मिडियायाव बाथ्रा बुंनायखौ दोनथ'नानै दुलाराय बर' फरायसा आफादनि दिपेन बर' सारा प्रमोद बर' सारखौ अन केमेरा हाग्रामा महिलारी सारनि न'आव लां मोबाइलत एनका टीवीत कय थाखिले নহব आहक কথা পাতিম বহি পেলাই এমাহি মই কৰা নাই ইহঁতেই কৰিছে आं सासे बिपिएफनि बिपिएफनिबो दाजेनगिरि सासे दैदेनगिरि পিছত আকৌ দিল্লীত মানে 2021 प्रमोद बर' डांगरिया हाग्रामा महिलारी डांगरिया মাজত आलोचना होइছিল दिपेन बर' सारनि बाथ्राखौ प्रमोद बर' सारा जोबोद खोनासङो प्रमोद बर' सारनि बाथ्राखौ दिपेन बर' साराबो जोबोद गनायो प्रमोद बर' सारा उन्दै जानानै हाग्रामा महिलारी सारनि न'आव थांनानै अन केमेरा बर'नि साफ्रोमबो इउटुबार बर'नि साफ्रोमबो निउज चेनेलनि मानसिफोरखौ अन केमेरा दिनैनो खौसे जानांगौ होननानै प्रमोद बर'आबो गावनि थैजोंनो टिप सहि होनांगौ आरो हाग्रामा महिलारी साराबो टिप सहि होनांगौ आरो दिपेन बर' साराबो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि हिसाबै बे मोननै दोलोनि साखि जानानै टिप सहि होनांगौ थैजों जेरै दिल्ली सरकारनि खाथियाव गुवाहाटी सरकारनि खाथियाव बर'नि आसाम 50-50 जेब्ला हस्रिखावदोंमोन बे समाव गाव गावनि थैजों टिप सहि होनो हादोंबा ओरैनो साननि हरनि बाथ्राखौ बुंबाय थाबा खौसेनि बे खौसेनि बाथ्रायाव आरो बर' हारिनि अबेबा रावाव बे खौसेनि बाथ्रायाव अबेबा रावखौ सोसननो हागोन नामा जोंथ' 5 बोसोर जाबाय जेब्लानिफ्राय प्रमोद बर' सारा दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानखौ नागारनायनि उनाव जेब्ला इउपिपिएल पार्टीनि आफादगिरि जानानै गावनि बिबानखौ 5 बोसोर दिनै सालायबोबाय मैयानि समाव आदिबासी माखासे गेदेमा दैदेनगिरिफ्रा गुवाहाटीसिम फैनानै डक्टर अनजालि मेम आरो गुवाहाटीयाव थानाय एक्स एनडिपिफ्रा डियारनाबा सारनि खाथियाव थांनानै बे खौसेनि बाथ्राखौ फंनैसो सावरायलायदोंमोन जोबोद मोजां नांदों बर'नि मोनफ्रोमबो पार्टिया बिटिसि इलेक्शननि सिगां खौसे जानानै ज' जानानै रायजो राजाफ्रा गोसोबायदि भट होनो हायोबा बयबो गावनि गोसो खुसि होनो हायोबा जोबोद मोजां जोबोद गोसोखौ मोजां मोनदों डियारनाबा सारा सासे जेलाव थानाय मानसिया बे खौसेनि बाथ्राखौ खोनानानै मोजां मोनदोंबा अब्ला बिटिसि बिटिआरनि जायफोर गेदेमा दैदेनगिरिफ्रा गादियाव थानानै मानो खौसे जानो हाया भिडिअनि फुटेजखौ एसे खोनासंलां महिलारी डांगरिया प्रमोद बर' डांगरिया एबार दिल्लीत और गुवाहाटी आलोचना होइছিল নহয় এটো এটা পৰ্যায় গ'ল ইয়াৰ পিছত আকৌ দিল্লীত মানে 2021 प्रमोद बर' डांगरिया हाग्रामा महिलारी डांगरिया মাজত आलोचना होइছিল এটো এটা চেপ্টাৰ গ'ল কিন্তু ইয়াৰ মাজতে দলৰ মজিয়াত বিভিন্ন নেতৃত্বৰ মাজত দুই দলৰ আক্ৰমণ আৰু প্ৰত্যাক্ৰমণ আৰম্ভ হৈছিল সিডলি যি বাই ইলেকশ্যন এই আক্ৰমণ আৰু প্ৰত্যাক্ৰমণত মানে এটাক আৰু কাউণ্টাৰ এটাকৰ যি এটা বাক্যবান তাত আলোচনাৰ পৰিৱেশটো বিনষ্ট হৈছিল সেই বিনষ্ট হোৱা পৰিৱেশটো পুনৰ নিৰ্মাণৰ কাৰণে আমি চেষ্টা নচলোৱা নহয় চলাইছোঁ কিন্তু দুই দলৰ শীৰ্ষ নেতৃত্ব আগবাঢ়ি
खिग्रा फायखानायानो टाइल्स सोलायलायनानै इन्जुर मानि 2 लाख गाहाम खरसा खालामो 3 लाख आरो माहाजोनफोरनाथ' 10 लाख दा नों जुदि थुरि न'निफ्राय नारा न'निफ्राय बेवहाय फैबायब्ला औवासुंबारियाव खिनायनिफ्राय न' सिङावनो बिराद खोल खोल जोंनाय खिग्रा बानायनानै खिबायबा आफायाबो मोजाङाव थानांगौना थानाङा आफाया मानो हाग्रायाव थाबाय थानो गतिके आफानोबो जोङो लोगो लोगो थानसालि नों जुदि 5 लाख थाखानि न' लुदोंब्ला आरो 20,000निथ' नोङो थानसालियाव एसे इटा गाथ'नि होनानै टाइल्सो फिसा जायगा आफानो साफ सुथ्रा जानानै थाबाय खिन्थु गावनिखौल' खालामो फालेंफ्रानो 1 लाख गाहाम सियार जिरायग्राफ्रानो 1 लाख गाहाम खिन्थु आफाना हले ओंखाम खालायबो गारबावगोन आरोखि बे खाथियावनो बेना जायगा मोजां नङा गतिके बेफोरखौबो जोङो खालामनांगौ होमब्लासो धोरोमनि फारसे नोंनि जिथु सिबिनाय सन्मान होनाय मानाय बे थागोन आरो जोंनि आसारि दौरि दौसिनि मानाबो